हेल' लोगोफोर बयखौबो बरायबाय बेलासिनि समावहाय आङो रुमनि एसे गोजौआवहाय गाखोना साथावहाय एसे बार जाफैबाय आरो आङो फ्रेश जानानै एसे बायरावहाय गिदिंनो थाङोहाय रेडि जादों आरो एसे देलायबायबो नै देलायबाय एसे मेकआप खालामबाय आङो जेरैहाय एभरिडे देलायो इदिनो दुगैयै लोबैहाय ओमफ्राय एसे थाबायहोदोंसै दिनैहाय दा आजिखालि साइदुं गोब्राबनो ओमफ्राय बेलासिनि टाइमावहाय एसे गिदिंनांगौबो जायो थ' गिदिंहैनायसै ओमफ्राय नैबे जाहैबाय नै आंनि मा होनो बियो सनानि माला बियो सनानि मालानो साइदुं नुदों ने दिनैहाय नै एसे मोदा दाबो साइदुंनि दङ पासथासो बारबाय थानाय एसे लोगोफोरा नायथारदो आंनि भिडिअखौहाय नोंथांमोना नायदो आंनि चेनेलनि भिडिअखौ नोंथांमोना माथो सापर्ट नांथारा आंखौहाय आंनि भिडिअखौ मोजाङानो मोनथारा थानाय जायखिजाया अननानैहाय प्लिज सापर्ट खालामदो एसे गिदिंहैनायसै एसे टाइम पास इन्जय खालामहैनायसै जोङो फैगासिनो दङ गिदिंगासिनो दं गारि सा लामाफ्रा मोजांथार वाव गारि सा मोजां मोनदों बिबारा जा मोजां बारखादों गोरलैफोरनि पार्कआ नै हाबबायसै एन्ट्रि फैबाय जेराव गिदिङो होननानै बुंदोंमोन फैबाय हाबफैबाय सिगांबो फैया बहाय जोङो गोरलैफ्रा गेलेदों नै गोरलैफ्रा गेलेयैनो दङ आरो बिबारा गोजौ जौबाय नै सिगां गाहायमोन नै फिसाफोरा नै गेलेदों वाव बिमाफोरबो गैया बिसोरनो नै जोंलाय गाखोनो मोननाय नङा बुरैबाय मा होनो जोङो थांफिनायसै गोरलैफोरनि सोलायबावलाय जोंलाय फिसाबो गैया थांफिनायसै जोङो माबा जिरायनोथो अरहोदों सैमा बादि थांफिनायसै बाय माबा जिरायनायखौथ' राहरदों एक सेकेन्डबो जायाखै जोङो थाबायबाय गारियाखौ दोननानैहाय सिङावहायलाय रायनायखौनो हारियाखिसै जोङो एसे थाबायनो होननानैसो फैखादोंमोन थाबायनो मोजांनो जागाया थाबायनोबो हाया मेङो ससे थाबायलानो ससे थाबायलानो मेङो ओंखामसो उखैयो लादुसो जानो लुबैयो जायगाफ्रा बेसे समायना नुदों ने लैथोमनो गुसुनो थाजा दंफां हनै दंफांफोरखौ नायदो